हेल' लोगोफोर, दिनै नै सानदेनि बेदर संलायबाय आरोना लोगोफोर। अमा बेदर संबाय, ओमफ्राय नै इथिं थिथा केरेला संबाय आरो नै थिथा केरेला फ्राय खालामबाय। मोनबाय बियो, मोनबाय। गरम ना लोगोफोर, आं दिनै गोलाव खालामनो सानाखै आरोना भिडिअखौ। नैबे दायो अमा मोनसिगोन, बारा गोबाव गैला। ओमफ्राय ओइथिं दालि संबाय थादों आरोना, कुकाराव दालि रुबाय। ओमफ्राय जोंहा जानोसै मोनबाय लोगोफोर, नै खांनोसै दायो, जानोसै आरोना, खांनोसै। गरमबाबो जानोसै अमा बेदर, थिथा केरेला, दालिनो लोगोफोर। आङो होनब्ला ओंखाम जानो थाखाय रेडि खालामासै आरोना। अमा बेदर भाजा, दालि, ओमफ्राय नै ओंखाम लाबाय, ओमफ्राय नै थिथा केरेला फ्राय आरोना बेयो। नै जानोसै लोगोफोर। दायो नै जानोसै, मोनबाय। नै दालि, बेयो दालि आरोना, दालि। ओमफ्राय नै बेयो अमा मोनबाय, अमा बेदरा। बिखाबो दं आरो नै ना, बिखा लाबोदेरदों दिनै। ओमफ्राय नै जानोसै लोगोफोर, ओंखाम खुरबाय जोंहा, जानोसै लोगोफोर। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय, बाय बाय। बासन सुनो लोगोफोर, नै बासन जानानै नै सुग्रोनांसिगोन बासनखौनो। उफाय गैया, जानानै सुनांगोन आरो। बासन सुनायखौनो नायदो नों।